सान्दुं गोसाथार डिउटियाव फैगासिनो आं दायो आदानि आर'नाइखौ लानानै हाय लोगोफोर आङो डिउटियाव फैनाय टाइमाव मोनसे गार्डेन दं आरोना आं बेखौ जि फसन जालाङो माने बिबार फानो आरोना स' ओरैबायदि मोजां इयो नै बेखौ फानो आरोना माने टबाव न' सिङाव दोनजायो आरोना दै होनानै नै जि मोजांखा स' बेयाव फानो बेयाव मोनसे फिसा गार्डेन दं बिबार बारि जोबोद मोजांखा आं डिउटियाव फैबा हाबलाङो आरोना नायलाङो नै जि मोजां बिबारफोर गलाब बिबारफोर मोजां मोजां फानो जोबोद मोजांखा नै नैयो 300नो 300 नै जि मोजां बेयो गामियाव बिराद दङना बेबायदि बिबारा बे बिबारा बहुत आसामाव दङ ना बेयो 80 रुपिसनो बेयाव बेंगलरा आरोना जोबोद मोजां नै गलाब बिबार आयो जि मोजां मोजां फानो नैबे बिबाराबो जि मोजां मोजां गिदिर गिदिर बारो आरोना ओमफ्राय बारनाय गैया हाँ बहुत अच्छा है हाँ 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 बहुत अच्छा है हमारा गांव में ना आसाम में बहुत चला है ये सभी फ्लावर्स है बहुत अच्छा है और ये ना ये भी व्हाइट बहुत अच्छा है हाँ ठीक है मैं नेक्स्ट लेंगी ओके so cute गलाब बिबारफोरा गलाब बिबार येलो कालार बिराद मोजां मोनो आं गोमो